जा ओंख्रिखौ जा संगासिनो ओमफ्रायो ओंखामखौनो सङाखै आङो जा मोनसिगोन होननानै जानो नागिरदों ओमफ्राय दासो माइरंखौ गोसो फैनानै ओंखामखौनो सङाखै जादों आरो आङो जारसे बावगारलायोना मालाबा सोर बावगारो बिदि मोनबाय नै जा रानथाबथाव आं बिदिसो गोथाव मोनो आरो नै बे रानथाबथाब जाबाय गोथाव नुदों भिडिअ एसे मारैबा नुदों कालारखौहाय दिनै जादों बरिया गोथाव दासो आं मोनसेल' मैगं थास'दों ना गोरानदोंल' आरो नै मोजां फैयाखै कालारा बेवहाय जायोना मोनसेबाबो जानो हायो बेजोंनो ओंखामा बोरैया थोरसिना ओंखामासो मोनाखैना दा संसै आङो बावलायलांदों आंगो दाख्लि खानाय दिन्थिदोंमोन ना बेखौनो दा संगासिनो आरो आङो एसे थिखांना दोनसै गेसा जोबखाबाय नै मैथायासो एसे माबा जाबाय नामाथाय जाजाबा गोखै जासिगोन आरो जेबो होआ बेखौ नुखाबाय सामब्राम ना गोरान फानलु बेयाव सामब्राम गुफुर आरो जिथु मेन बुस्थु हालदै आरो संख्रि बेखौथ' नांखागौ आंहा दिनै नै दाख्लि खाना लाबोनाया दिनै संजानोसै आङो डाइरेक्ट सङा आङो कुकारावबा एसे सर्टकाटयै आङो रुनानै लाग्रोनोसै आरो आखाइ मानो नालाय बेखायनो बिदि खालामनानैसो सोनानै माबादों आङो सुदों आखाइ मानबाला दै गुदुङाव हांबानो मानगायो होमबाबो आङो टाइम गैयिखाय दिनै बिदि हायबाय आरो एसे किचेना माबा जानानै दङ दै एसे होनोसै संख्रि आरिखौ आं उनाव होनोसै दैया ओंखारखायो नालाय बिनियानो एसे दै होना होबाय आङो जा गुलायजोब्बाय किचेना दाउखिया मानो थागाखो बाखि नांगौखौ जगार लानोसै फानलु होरि थाव दिनै बोथोरा अखा फैदों फुंनिफ्रायनो एसे एसे बारा गरम जायाखै ओंख्रिया बिथिं मोनबाय थादों आङो इयाव गरम ना बेखायनो बार लानो एसे बिथिं फैदों बार गुसु फैगासिनो आरो बेखायनो बेयाव गसंनानै थागासिनो आङो एसे दै रानबाला नायनोसै आङो जानोबो लुबैदों मा ना दङ सोंहरनोसै आङो কি মাছ আছে দাদা বাটা আছে পুটি ডাঙৰ মাছ না সৰু মাছ ডাঙৰ মাছ না সৰু মাছ হা ডাঙৰ মাছ ইমান ডাঙৰ কিমান হ'ব আধা কেজি কিমান হ'ব 130 100 টাকা হা এইটো কি মাছ হয় নদীৰ মাছ হয়তো মই নাজানো নহয় এই ডাঙৰটোৱে মোক দিয়াচোন 100 টাকা মিলাই কিনি দিলে হ'ল 100 नि मिलायनानै लानो नागिरदों आङो लायनो आङो ना दोनखाबाय आं एसे नङाबाला खामनानै थागोन ना गाहायाव ना लायनो आङो मैथा एसे दङ न'निफ्राय लाबोनाय ना ओमफ्राय बेजोंनो संजानो नांगौ जादों आंनो गाहायाव लायनोसै आङो रुमाव अबस्था गैया आंना एसे साफा खालामनो टाइम मोनाखै नेबाय थादों আজি দাদাও আহি যাব কোনটো সেইটো নালাগে মোক এইটো ইমান সৰু সৰু না আপুনি যে দেখাইছিলে অলপ আগত না 100 টাকা মিলাই দিলে হয় নাই মোক 100 টাকাতে লাগে পইচা নাই खामखौसोना राननानै थाखो नै बिदिया राननानै थाबाय आंना मैगङा मेंलायलायबाय आं एसे रानबावनांगौ नै आं दै होना गालांदोंमोन ना एसे रानबावथोंसै जों ना लाबाथाय बिनिफ्रायल' लायो आरो होयो जोंफोरनो लाबाय थायो नालाय मानो थगायनो ना होनो आरो जोङो ना बायबाय थायाना मिथिया मा बेसेबां लायो मा लायो बेखौ बारा आइडिया गैयाना
होमबाबो लाबाय आरो एसे फैथारदों जानो लाखिबाय आं जि गोथाव मोदोमबाय नै रानथाबबाय आयै जानोसै गोथावै सोर सोर गोथाव मोनो आं बिराद गोथाव मोनो थास' बिदि जानो ना गोरानजों एसे रानबावनांगौ आं गोरानबासो गोथाव मोनो बिदि बारा गोथाव मोना लोगोफोर आंना ओंखाम ओंख्रिया रेडि जाबाय थास' बिथङाबो नै आं एकदम ड्रायहै संबाय आं बिदि जानो गोथाव मोनो नालाय आं मायदि गोथाव मोनो बिदि संजाबाय ओमफ्राय आंना मा जाखो बेनिफ्राय साउन्डआनो फैयासै आं जानायखौ मोनथिया आंना फना माबा जाबाय थायो ओमफ्राय बैखौ आङो लादों स्पिकारखौ खिन्थु बे साउन्डआनो फैयाखै अफबो जाला अनबो जाला बिदि जानानै होबाय आङो सानदोंमोन साउन्डआ फैदोंदां होननानै खिन्थु आं उनावहाय जेथिया आङो लाखांनानै भिडिअखौ नायो होमबानिया साउन्डआनो गैया होमबाबो आङो होबाय आरो भिडिअखौ